जुमुनाया माथो दाहालागै फन हराखै आंनोलाय माथो दाहालागै खबरानो गैया जेबो फैसानि खोथा रायज्लायनो थांनाया हरगोन ना हराथाय दा हरा बुंबाथाय गैलालै आब' जुमुनायालाय थांबायना थाङाखै थांबाय माथो फनानो गैया खबरखौनो लायाखै खबर ला माबारै मा बुंखो मा बुङाखै आंनिबा बिसोरो हरखागोन खोनालै मानो होनबा आं मिथिखागौ बिसोर मानसिफोरा आब्रा आब्रि होननानै जाम्बि एसेबां दिनथ' मा खालामबाय थानाय बिसोरखौ आं धोनि जाबाय होननानै खिन्थानायखायसो नङाबाथ' नोंसोर दाहालागै दिनैहालागै मोनथिनायानो थाङामोन औलै दाला बिनानाव औ नों खिन्थायाबा मोनथिनायानो थाङामोन बिसादि एसेबां खररपति जाना दङ होननानै मानो होनबा थांलाय फैलायबो गैला नालाय आमानोथ' थांलाय फैलायफोरखौ बन्द' खालामनाय गेजेर खन्द'आव थांलाय फैलाय खालामनांगौ फार्स्ट टाइमावलाय माथो बिसोरो फैयोमोन दा मानो फैया माथो बुंबावनो आरो बेसांथ' फैबाय थानो होनो बिसोरखौबो बांद्राय लाइ होबाथाय फैबाय थानोसो नागिरबाय थायो बेनिखायनो बांद्राय लाइ होआमोन आं हाव नोंसोर थांनांगौ ना नोंसोर थांनो दे मा होननानै थांनो देनाय थानो थाखाय न'आनो गैयामोन जानो थाखाय माइरंआनो गैयामोन जिरायनो थाखाय सियार गंसेबो गैयामोन बेफोरबायदि भेखारि मानसिफोरनालाय माखौ आरो आलासि जाहैनो देनाय थांबाबो राननासो फैनांगौमोन बेनिखायनो थाङामोनहाय आयदाय रहर आयदाय हाथाया सालायबायहाय बे हाथाय थाइसे एम्फौ जानाया आंखौ ओरैबायदि खस्थ' होबाय दालागै बे हाथाय थाइसेखौ बख'नोबो नोंसोरनिया 500-1000 फैसायानो गैया जाबाय आरो गैयाहाय अबाव मोननो बालाखोनि फैसायानो गैथारा जादों फाननो लागाबो जेबोआनो गैया जादों ना अमा मासे दं ना दाउ मासे दं जेबोआनो गैला दाखालि दाउफोराबो बेमार नांनानै थैजोब्बाय बेथो दे नोङो जिरायनोबा जिरायहैथां संख्रिनि लाल साहा फुदुंनि आङो सिनिबो गैया बेथो नाङा दे नाङा नोंनि साहा फुदुंनायखौ दिनै लोंथ'ला दे नोङो उन्दुहैथां मानसिया उन्दुबाबो हामाहाय पेन किलार मुलि जाबाबो सागाया बेयाव सयफ'बाय थालि एम्फौफोरखौ आङो मोनबाना बे हाथायनि एम्फौफोरखौनो बख'नो हानाय मोनबा आङो पेट्रलजोंसो सावगौमोनहाय बालनि जोंफोर गामिनि हाथाय एम्फौ बख'ग्रा अजायाबो थैगारगारबायना बेनिखायनो बेसेबा भेजाल जामारबायलै माथो बुंबावनो आरो दाला हाथायखौनो देख्लाला लानोसो लुबैगारबायहाय दे थां दसे उन्दुथां एसे हामबायबायो खोना थांनि र' होमबा नोङो मा थांसैना थाथ'नो ना साहा लोंनोबालाय थां संख्रिनि लाल साहा फुदुंना लोंहैथां दे आंनिखौ जेबो सिन्था खालामनाङा नोङो जमुनाखौ फन हरबानो जाबाय फैसाफोरा मा जाखो मा जायाखै बे बान्दोल गथ'आबो मानो दाबो फन हराखै आं हरदोंमोन रिसिभखौनो खालामाखै दे हरगोन खोना दे चान्स मोनाखै खोना गथ'आ औ नंमारगौबो खोना दे दाला चान्सखौनो मोनमाराखै खोना आं दिनै जोबोद खुसि आं मिथिखागौमोनानो बिसोर जोंफोरनो फैसा होनो थाखाय राजि जागोन होननानै बिबारि आब'मोना माइसि मोजां बोरैबा अनसुला गोजा बेनिखायथ' गेजेर गेजेर अनखांखां मोनलायलाङो आं बिसोरखौ आइया मोनथिबा खम बाग्ल'लायगोन बे बिसोरथ' हरबाथाय खमसे खम 40,000सो हरखागोन खोना बिदाया बोल' नङा मोस्रोम आगैयाबो हरगोन ना आंनो फैसायानो फैसा आंहा बैसागुनि दख'ना गोदान बायगोन खानायाव लागा बिबार बायगोन बेनिफ्राय फट'शुट खालामगोन ओमफ्राय फट'शुट खालामखांनानै आंहा फेसबुक इन्सटाग्रामफोराव फट' हगारनोसै मोजां आयगा मालाबा मानसिफ्रा दख'ना बिदन गोदान साफा गानलायनानै माबा खानाय फिथराव बिबार लालायनानै फट'शुट खालाम हगारबायानो आंहासो गैया दुखु मोनोहाय मालायफोरखौ बेफोरबायदि दख'ना गोदान गाननानै बेफोरबायदि फट'शुट खालामनाय नुबाथाय बेनिखायनो आंबो खालामथारगोन थेवबो दाबो जेबो नंला दे जेबो टेनसन नाय मानो होनबा आंहा बिदारि आब'निफ्राय फैसा मोनसिगोनानो आरो मोस्रोम आगैनिफ्रायबो आइयासो फन हरगोन होननानै नेबाय दं खोना चान्स मोनैनि थाखाय फनखौनो हरनाय जायाखै हरनि र' हरनानै मोजां निउसखौ हरनोसै ना हाथाय सानानै गोलैनासो दं हामगोन राया हामसिगोन मानो होनबा फैसा लांसिगोन आं बिसोरनिफ्राय नोंबो बेसेबा खस्थ' जाना दङ हाथाय एम्फौ जानायनि थाखाय फैसा गैयिनि थाखाय बख'नो हायाखै फाक्कि हाथायखौबो हासिगोन राया हासिगोन जेबो टेनसन खालामनाङा नोङो जेन थेन बे साननाया खस्थ' जानानै थाथ' र' चान्स मोननायावनो फन खालाम रायखौ जुमुनाबो नों बेयावसो दंफैयो
नोंखौ बाव नागिरगासिनो बारिथिंजाय लामाथिंजाय दानि एसे सान्स मोननायावनो रायज्लायनो होनना फैबाय माबा मासो फैगारना होबायलै आङो ओरैनो नोंसोरनि बे न' बोराइखौ नायनो फैदों र' जोंनि न' बोराइखौ नायनो फैदों औ साहा लोंनो फै आब' साहा फुदुंदोंमोन आङो साहा दानो नामा औ दानो फै फुदुंखांबायानो आङो गुसु जागोन होबाबा फै आब' थु एसे चान्स मोनदोंमोन नै माबा साहायानो लोंनो लिंलायबायहाय जानाय लोंनायाव खिन्थु थिग दङ दे बिसोरनि न'आव जुदि मास मोनसे थानांगौबा आं मोदोम ओंखारलाय लांगोनहाय बालाखोनि बेदर आफेल आंगुर मेथाइ आखाइ मा जानो एसे जानो बा एबारनिफ्राय फैबाय थासिगोन आं बिसोरनि न'आव बे दख'ना बायनायफोरखौबो मोनबाय बायनोबो हानाय साहाखौनो लोंनो थांनोसै साहायावबा दा मा दोङो साहाजों जानो गोदाव सोरावसो मोनबाय थाबाय आङो फार्स्टथिंजाय आरो गरम सफैबाय थै लोगोबो गैया लोगो थानायबालाय बेरायनोसो थांगौमोन आं दारागाव सकिफोरावनो बयफ्रेन्डबो गैजा रोङा बालनि जिखिजाया आं सासे लोगो बानायनांगौमोनहाय बोरैबा बै बिबारि असधलानि आलासि जुमुनाजोंनो लोगो जागोनहाय माथो होनबा लोगोबो गैया लोगो थानायबा खयथ' बेरायथिंनो हागौमोन फारसेथिंजाय आरो बयफ्रेन्ड गैयिजों बेसेबा बरिंलै मा बरिंलै लाइफआलाय खर'सो मानसिबायहाय बै असध बिबार लानि जुमुनाजोंनो लोगो जामारनोसै आं बिनिफ्रायनो मोजां सेनेल नांनोबो हानाय ना सेंग्राफोरनि सिनेल मोननोबोथ' हानाय ना बेनिखायनो आं दा गोजान लोगो जासिगोन गोजान मानसिफोरजों बिबारि सासे मानसियालाय मानो फैलायखो आरो आंखौ नुनानैलाय रागा जोंदों ना मायोहाय माथो बोरैबा जालायदों मुसुगुरानो जोङाखैबा मोजांनि बाथ्रा नोंसानि आलासिया अबाव थांखोलै मा नाम होनोमोनलायो जमुना दङ मानोमोन बिदिनो आं माथो होनो फैदोंमोनलै माने लोगो रोखोम जाबाय नालाय देनाय लिंहरनाय जमुना आङो लाफाथि ओजों फैलाय लोगो आया मालानि लोगो जाखो जमुनायालाय बेनि न'खौल'सो दिन्थिना होदोंलै बेखौनो बिराद गिदिर खामानि मावना होनाय रखम मोनदों खोनाहाय ओमफ्राय लोगोआनो जाबाय आरो जमुना मा खालामदोंहाय माथो नोंसो मा नाम होनना बुंदोंमोनलाय नोङो लाफाथि लाहारि आच्छा बावनायनि थाखाय आंखौ निमाहा होदो माबा लोगोखौनो निमाहा बिलायो आरो सोरबा ओमफ्राय नोंलाय बेयावनो बरिं मा खालामबाय थादों एसे बेरायनो थु गामिथिंजाय फै जोंनाव थांनि आंजों लाफाथि लाहारिया खोब जमुनाजों लोगो जानो नागिरदों खोना किजानिबा बिसोरनि धोनि जानायनि जाहोनखौ मोनथिनोबो हानाय एसे लोगो जाफ्लानो र' आंबो लाफाथिजोंनो होमबालाय नोंसोरनि न'खौ नायहैनि जमुनागै थांलायगोन आरो नोङो बिबारि आब' मा आं एसेबो गामियाव बेरायनाङा आरो आंजोंबोथ' थांनो हायोना दा बेलासि थांगोन दे आंजों थांबाय दे मा जायोथाय आं जोंहानि न'खौसो दिन्थिलांनो नागिरदोंलाय बिबारि आब' थांनि दे लाफाथि लोगो लाहानि न'खौ नायहैनि आंबो मालायबा मोजांथार खोना न'आ मोजांथ'र' न'आ फाक्कानि जोंहानिया नोङो जोंहायाव थांनानै बेसेबां मोजां मोनगोन मिथिबाय मालायफोरनि बायदि बेफोरबायदि बायला जिला गोबाय बेफोरबायदि नङा आराम चिल फाक्कानि थु साहा लोंना फैगोन लोंना फैनो हागोन पुथुखुवा मालाय फुदुंना होगोन नोंनो आंथ' फुदुंखाया देनाय बिबारि आब' आं थांना फैनि दे थाब फैगोन दे आं दे होमबालाय थांनोबालाय थाब फै दे माबा जोंहानावसो थांगोनलाय जोंहानाव थांगोनखौबो गिलायदों आरो नोङो जेनेबा जोंहानाव सखन्द्रासो दङ आरो बेफोरबायदि खालामथारदों माथो नोङो थाब फै होनलायदों लाफाथि आब' ओरैनो लिंबाय आरो थाब थौ थांनोसै फै लोगो थोबसो माखोबा बे जमुना आगैयाबो बा लोगोफोर जमुना आगैजों आरो लाइमोन आब'जों महरा गोरोबो दे
मानो होनबा केरेक्टारफोराबो खमथार नालाय बेनिखायनो लाइमोन आब'खौनो जमुना आगै खालामनाय जाबाय आरोना। नोंथांमोना बावलांबाय जानो हागौ जेब्ला आङो फार्स्ट टाइम जमुना आगैखौ दिन्थिदोंमोन लाइमोन आब'खौनो जमुना आगै खालामनाय जादोंमोन आरोना। केरेक्टारफोरानो खमथार नालाय लोगोफोर बेनिखायनो बानायनाय जाबाय आरोना बिदि। दे होमबा लोगोफोर दाना भिडिअखौ नायलांदो। र' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनाल' थायोना ओमफ्राय लाइक कमेन्ट हरा आरोना माने खमथार फैयो आरोना दानिया। नोंथांमोना बरिं मोनबाय ना मायो नायनोलाय? जुदि नायनानै बरिं मोनाखैबालाय लाइक कमेन्ट हरबानो जाबाय आरो जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर दानिया नायलांदो। जमुना जोंफोर गामियाव फैनानै बोरै मोनदों नोङो? बिउटिफुल। नोंसोर गामिया बेसेबा बिउटिफुलथार। थेंक इउ। थुदो नोंसानो थांसै दानिया। गोबाव सम जिरायथारबाय। मोनसे खोथा सोंनो बावदों र' आङो। ओइ बिबारि आब'ला सिगांथ' एसेबां गैयामोन एसेबां जानो गैथारामोन दा एसेबां बोरै थैनि जालांखौ नों मिथिगौ ना? मोनथिया खिन्थाया माथो आरो नोङो सोंनो हाया नोङो बिनि असे बिमायनि फिसाजो सोंना लानांगौ बोरै एसेबां खोरफोथि जालांखो होननानै सोंनो बोरैबा मोनो माथो। जिखिजाया आङो फैसा मोनलांबानो जाबाय। फैसा? फैसा एसे बिदोंमोन आङो हरगोन ना हराथाय मानो होनबा जोंहानि आइया केन्सार बेमाराव गोलैना दङ। केन्सार जाबाथ' मानसिया थैखायोलै। बै लाइमोननि हौवानि बिनानावाबो केन्सार जानासो थैदोंमोननो। बेखौनोथ' आं जोबोद गिनाय मोनदों दा। डक्टरालाय बुंदों दानिफ्रायनो जुदि नायबाथाय हामगोन होननानै मानो होनबा दा बांद्राय जाथ'वाखैनो आरो एसेल' जादोंनो। होमबालाय हामगोन खोना दे हरगोन खोना दे बिसोर एसेबां थैनि जाबाय मालाय हरखागोन दे। हराबा आं जोबोद दुखु मोनगोनहाय। हरगोन दे जमुना नोङो जेबो टेनसन खालामनाङा मानो होनबा बिबारि मोना गुबुनफोरबायदि नङाथ'। मिथिगौ आङो बेनिखायनोथ' आङो बिसोरनो बिनो फैनाय जादों। दे बारा दुखु खालामबाय थानाङा डक्टरा जुदि मोजां जागोन होनना बुंदों मोजां जागोन दे। थुदो दानिया गाबबाय थानांला जोंहानि न' नायनो थांनो होननाया साहा लोंनो थांनो होननाया थुदो जोंहा थांनानै मोजाङै रायज्लायसिगोन। थुदो होमबालाय। आयु मानसिफोरखौ थगायनानै जा मोजां मोनखायो माथो। आब' जमुना आब'खौ मानो लाफाथि आब'जों थांनो होनाय? आं मोजां मोनाखै खिन्थु खोबसो बे लाफाथि आब'आ मा मोनदोंबा खोब लोगो जानो फैदों जमुना आब'जों। आं थांनो होआखैमोनलै गावगायानो थांदों माबा न' नायनो होननानै थांदों ओमफ्राय सानैबोबा लोगोआनो जालायबाय। बे थंगालि लाफाथिया जमुनाखौलाय मानो लोगो जादों? बेनोथ' आरो थाब फैनो होनांगौ गोबाव जाबाय माथो दाबो फैयाखै। थाब फै होननानै बुंदों आङो माबा जाखो ना रायज्लायसिखोबा फैनोनो थायाखै माथो। बे लाफाथियालाय माखौ लोगो जानो लुबैदों बे जमुनाजों मानो उन जाफाबाय थादों? मिन्थियालै ओरैनोबा माथो जोंहाखौ आरो जोंहानि आलासिफोरखौ एसेबो सैथारा। सैयाथ'र' मोजां मोनाखै आं बिसोर लोगो जानायखौ। मोजां मोनाखैलै आंबो दा दसे थानानै थांगोन र' आं लायगोन। बिबारि आगै लायबानो जाबाय दा गोदान आलासि फैनायानो थाङा फैबाय थानायबाबो सिनाय हानायबाबो बेलेग। लायगोन र' आं दसे थानानै। साहा लोंगोन खोना बे जमुना आगैयाबो बुंबायना साहा लोंगोन दे होननानै ओमफ्राय बे थंगालि लाफाथियाबो बा फुदुंना होगोन दे जोंहानि पुसुकु आगैया फुदुंना होगोन बिदिसि। ओमफ्राय गावगाया ओरैनो मेल फाथिबाय थानोसै आरो बेसोरा पुसुकु आगैखौसो थिनबाय थायो खामानिफोरखौ गावगाया मावनायानो थाङा। बेसोर गथ'खौसो थिनबाय थायो। दा गावगाया खोब जमुनाजों लोगो जानो लुबैदोंबा खोब लोगोबा मानोथ' साहा फुदुंना होनांगौ गावगायानो फुदुङालै बे बादुलिसो।